जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारि लादों। धेमाजि जिल्ला जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो जनाय हालामनि बर' माहारियारि आफादनि हेफाजाबजों बेरा जलदुबि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारिया मैया जानानै थाङो। हाबाफारि बायदिनो फुंबिलिनिफ्रायनो जागायनानै बायदि हाबाफारिजों लोगोसे गेवलां मेलाव बाहागो लायै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारि, धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि पुलिसरि दैमारि, जनायगुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गलाब बसुमतारि, धेमाजि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मोजां गसाइ नार्जारि, गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै जाफुंसार जाहैयो। खौरांगिरिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा बैसागु बरायनाय हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायना होयो। दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागु बरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जनाय दखरानि सिङाव थानाय बेराजल दुबि गामियाव दिनै लादों। दा बेवहाय बिथांमोना माने गोबां दखरानि जेसेबां आफादफोर दं, साहित्य सभानिफ्राय लानानै आइजो अनसाय आफाद, UBPO आरो आगुनि एबसु मावथिफोर बारग'लांनाय गासैबो लेंहरजोबनानै दिनै बरायनाय हाबाफारि लादों। दा बेवहायनो आंबो ओनसोलावनो थाखानाय हिसाबै, जायगायावनो थाखानाय हिसाबै आंखौ बिथांमोना हांख्रायदों। दा बेयाव आंबो दसे सम बाहागो लाफैदों। दा गिबियाव नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों गासै बर' माहारि आरो आसामाव रायजो जानाय बर' माहारि आरो गुबुन जाथि जनगोष्ठीनिसिम फैबाय थानाय रंजालि बैसागु बेनि गेदेरनिसिम खुलुमनाय सिबिनाय, उन्दैनिसिम अननाय बयबो बावहरग्रोनाय थाबाय। जाहाथे फैनाय बोसोरा, फैगौ बोसोरा जोंनि जाथिनि थाखाय मोजां हाबा मावनो मोनसे खाबु होयो आरो स्कप लाबोयो। बेखौ आफा अबंगसानिसिम गिबियाव आर'ज गाबग्रोनाय थाबाय। दा बेवहाय दिनै खोब मोजां मोनसे हाबाफारि लादों बैसागु बरायनाय संक्रान्ति समाव। दा बेवहाय माने गासै दरबा गामिनि रायजोफोरा जमा जादों आरो बेजोंनो लोगोसे फुराना मावथि, गोदो भलन्टियार फर्स मावबोनाय, सोरबा XBLT मावबोनाय, सोरबा बिदिनो मुभमेन्ट समाव दुखु खस्थ' मोनबोनाय माने बोराय बुरि, आदै मादै आयंमोन गासैबो जमा जादों। दिनै बे रंजालि बैसागुआव लोगो मोनलायनानै खोब मोजां मोनदों। आं बेखौ बेवहाय बे खोथाखौनो बुंदों दि दिनै बैसागु बरायनाया बेनो, जोङो जनाय दखरा हिसाबै जनाय दखराया दिनै मोननै मावबादा लानानै दिनै बैसागु जों माबायदि मोसानांगौ आब्रुथियै, दा बे मोसानायनि मावबादाखौ जनाय दखरा हिसाबै मोननै जायगायाव जों खुंफुंदों। दा बेजोंनो नोजोर बोनानै दिनै नैबे बरायनाय हाबाफारिखौबो बिथांमोना लादों। दा बेवहाय आं बेखौ बुंनो सानोदि दिनै गोदो जोङो बैसागु मोसानायाव जों उन्दै समाव नुबोयोमोन, मोसानायफ्रा एसे लेथेर फिथेर जाबायमोन। टेप रेकर्डिं लानानै, देक लानानै बायदि रोखोमै लाब्रा बायदि मोसानाय, हौवायानो हिन्जाव जानानै मोसानाय, हौवाफ्रा आलादा मोसानाय, हिन्जावफ्रा आलादा मोसानाय, लोङै जायै लाला बिला, बेफोरो गोबां गोदो जाबोदोंमोन। खिन्थु दिनैनि समाव बेफोरखौ जों नुनो मोनाखिसै आरो जों मावबादा लानायनि गेजेरजों दिनै जोंनि फैबाय थानाय उन्दै फंबाय बिनानावमोनहा मोसानाया आब्रुथिनिफ्राय आब्रुथि जाबोबाय, जों बेखौ नुनो मोन्दों। दा बेवहाय बेखौनो बुंनो हायो दिनै जे बे बैसागु बरायनायनि गेजेरजों जों नैबेयाव बेखौनो मेसेज होनो सानो, जनाय हालामाव रायजो जानाय आरो बेरा जलदुबि मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन, जाय बेरा जलदुबि गामि आरो ओरैजाय जनाय हालामनि ब्रह्मपुत्र एबा बुरलुंबुथुर दै सेराव बिथांमोना रायजो जानाय। दा बेवहाय बिथांमोना बुरलुंबुथुर सेराव रायजो जानाय हिसाबै बोसोरफ्रामबो बिथांमोना दैबानायाव बिथांमोना खस्थ' मोननो गोनां जायो, हालाय हाफाय जानो गोनां जायो। दा बेखौ गारनानैबो दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय एबा बुंनायाव दिनै जायगा होदों, बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन। आरो जिबायदि बैसागु बरायनायनि थासारि, बिथांमोनहा बेवहाय लोब बाहागो लाफैनायनि थाखाय रायजो राजानिसिम बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो बिथांमोननियाव बेखौनो नुदों, बिथांमोना गोदो बर' आन्दलननिफ्राय लानानै, भलन्टियारनिफ्राय लानानै, BLTनि सोमावसारनाय आरो XNDFBनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनाय जेरावबो बाहागो लाबोदों आरो जेरावबो बिथांमोना सोमावसारनायाव बाहागो लानानै जाथि दानायाव एबा जाथि जौगानायाव बाहागो लाबोदों। बिथांमोनखौ जों नुबोबाय थादों।
आरो दा बेखौ आं बेयावनो बुंनो सानदों दि बिथांमोना जेरावबो माने फावसायनानै थायाखै। दैबाना लोमजादोंबाबो खायसे गुबुन जायगायाव जायखारलांदों आरो जायफोर थादों बिथांमोना जाथि दानाय एबा समाज दानायाव मैखोमै बाहागो लाबोगासिनो दं। दा बे दिनैनि मेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ बे समाव बै सिगाङाव मावबोनाय आरो दा मावबाय थानाय जाथि हिसाबै गिबियावनो गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोसे दिनैनि रंजालि बैसागो फोरबो बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों लोगोसे जनाय हालामनि गासै माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव जोङो सानसेनि हाबाफारिजों बेराजलदुबि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों। दा बेखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा बे रंजालि बैसागो फोरबोखौ गोदोनिफ्रायनो आजै आजौनि दिननिफ्रायनो माने बेखौ फालिबोबाय थादों आरो बेखौ जों बर' माहारि हिसाबै जों बेखौ फालिखाथारनांगोन। दिनै जोङो बेखौ फालियाब्ला जोङो बर'नि माखासे सिनायथिया जोंहा गोमालांनो नागिरगोन। दिनै जोंना बे रंजालि बैसागोआव जोङो मोसौ थुखैनाय आरो बेफोरबायदिनो गेदेर बैसोगोराफोरखौ मान बावनाय बेफोरबायदि बायदि रोखोम हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय आरो बेखौ जोङो खुंबोनाया जोङो दिनैसिम 12थि खेबाव जों खुंफुंनाय जादों आरो बियो दा बेफोरबायदिनो जोङो इयुननि समावबो जों बेखौ खुंलांबाय थागोन। दा बे दिनै जोङो बेखौ मोनब्रै गामिजों बे रंजालि बैसागो फोरबोखौ खुंफुंनाय जादों। बेयाव जोङो रायजो राजाफोरखौ जों बुंहरखानाय जादोंमोन। जोङो बे खुंखा जानाय होनो बर'आव, बे खुंखा जानायखौ जोङो बेखौ गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।